แล้วलोगोफोर आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जागोनबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंहा गामियाव बल खेला दं आरो ओमफ्राय बेखौ नायनो ओंखारबाय आङो नै रेडियैनो थाबायगासिनो। नै अयथासार दावराव सोलायलायखो ना माखो ओमफ्राय आंहा दासो नै ओंखारदों आरो नायहैनोसै आङो। लोगोफ्राबो नायलांबाय था। दासो दुगैदोंमोन ओमफ्राय गरम। आबौ खेला गेलेनो नायासै? ए बल खेलाखौ नायनो बायो। दा नायनो ओंखारबाय आङो। लोगोफ्राबो नायलांबाय थादो। आइदै नायद' बोराय फाथिजोंसो सोजाबाय। ए मेंजोब्बाय हनै हेदेला खिपारा। बल गेलेनायखौ रंजाबायनानै नै मोसाहां माहां जालायलांबाय। बोरैबा जालायो। बिदि इन्टारेस्ट खालामबासो माबाय। इन्टारेस्ट खालामबासो माबाय दे इन्टारेस्ट मोनो। जोदोनो। खामानि गैया सेंग्राफ्रानो। सिदा जोबानो जायो। नायबानो गावसो गोरों आरो सिदा हो सिदा हो। मा जाखो गस्ला गुदुं गाननायालाय? लागाव होनदों। देरहायो। देरहाखायो। साइस होआ नोङो ओमफ्राय दा? देरहाबानो जों मोनजाखायोबा। मेंजोब्बायमोन आं मानसिया ओमफ्राय। गरमसोबा ने खिपारा। बाब होथारो हनै। बल गेलेनायखौ रंजाबायनानै नै मोसाहां माहां जालायलांबाय। नोंनो खिथादोहाय
बेसेबां बेसेबां अमा बेदरा 25 केजि आरो जेननाय ना देरहानायनिया देरहानायनिया आरो जेरनायना बयलार माबा बयलार माबायाव 15 केजि थांबायना बल खेला गेलेनाया सेंग्रा माबा जेननायफोरनिया फैसा होबा नारखांजासिनो होगौमोन गेलेनाया हनै मोजांखौनो नुवाखै नायग्राफ्रा नै आमथिसुवायाव बलबो गेलेयो थाइजौ खान्थालबो जायो हाग्राबो एवो ने मा जानो गोसो जानो मोनो दा बिसिना खेला गेलेनाया मा ना दाउ बयलार माबाल' अमा बेदर बोयो हा ए 25 केजि